दिनैनि भिडिअनि गेजेरजों रायजो राजाफ्रा इलेक्शन जोबखांनानैबो नैबे खोथाखौ स्पष्ट भाबै रायज्लायसोलायदों जे प्रमद बर' बिथां आरो दिपेन बर' बिथांमोना बर' हारिखौ लानानै बर' नेशनखौ लानानै माबादि पलिटिक्स गेलेदों बिथांमोना बोरै नुनानैबो नुयैबादि पर्दा होथेजानाय बादि नायसनाखै बे खोथाखौ रायज्लायसोदों। बिनिफ्राय दुखुनांथावसिन बाथ्राया बे जे दिपेन बर' बिथाङा एबसुआव थानानै दिनै एबसुखौ मानो राजनितिक खालामनो फोरोंदों आरो बे राजनितिक खालामनो फोरोंनाया मानगोनां प्रमद बर' बिथांनि समनिफ्रायनो जाबोदों। दिनै नायदो बिथाङा एबसुनिफ्राय थांनानै CM जाहैबाय, नाथाय बिनि उनाव दिपेन बर'आ फैनानै एबसुखौ प्रमद बर'खौ सापर्ट होनांगौ होननानै माबा मोनसे सार्थआव बिटिआरखौ रुफाइन खालामफिननाय दफाफोरखौ मावफुंनायनि सार्थआव होननानै एकर्डनि एग्रिमेन्टनि सार्थआव होननानै, नाथाय बे मोनसे बाहानासो। दिपेन बर' बिथाङा एबसुखौ लानानै राजनितिकनि माखासे इउनिट लेभेलनि लिडार, आनसलिक लेभेलनि लिडार, डिस्ट्रिक्टनि लिडारफोरखौ राजनितिक खालामनो हुकुम होगासिनो दं। बे खोथाया सोराङाव फैदों। नाथाय आंनि रिकुवेस्टआ बेसोमोन, होनाय समाव राजनितिकआव ओंखारा हुसिया होनाय समाव जायखौ मोजां मोनो बेखौ होबानो जाबायमोन। नाथाय अपेनलि ओंखारथारनानै उमुगाव हो, इउपिपिएलआव हो होननाय एबसुनि गोबां सोद्रोमाफोरा केम्पेन खालामनाय, रायजोफोरजों थरख' बिथरख' जानाय, बेफोर जोंनि थाखाय जोबोद लासिंसिं बाथ्रा। दिनैनि भिडिअनि गेजेरजों बेखौनो एसेबाबो नोंथांमोनजों सावरायगोन। सो हेलो एवरीवन, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' रिजाल्टआ नुसिगोन, बेखौथ' बयबो मिथिबाय। बे राजनितिक बे 5 इयार्स साइक्लिंआ जाबाय थाखायो। आसल बाथ्राया जाहैबाय माहारिनि खोथा, बर' नेशनखौ लानानै दावगानायनि खोथा। बे दावगानायनि खोथायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव दिल्लीखौनो सोमावग्लुंनो हायो, गुवाहाटीखौनो सोमावग्लुंनो हायो। एबसु होनोब्ला लोब लोब सुबुंफ्रा जमा जायो आरो सेन्ट्रेलनि लिडारफ्राबो थोर थोर गियोमोन। नाथाय दिनैनि समाव मानाव गेदेर दिपेन बर' बिथाङा एबसुनि आफादगिरि जानानै एबसुखौ गाबथानानै दोननो हायाखै। राजनितिकआव लोब्बा लाहोदों आरो जेब्ला राजनितिकआव लोब्बा लाखांनानै रायजो राजाजों मोगा मोगि बा बबेबा आलादा मोनसे दलजों, बिर'धि दलजों मोगा मोगि मुखा मेला जानांबाय। बे समाव बिथांमोना एबसु हिसाबै माखासे खोथाफोरखौ बुंनो मोना। आं बुंनायनि खोथाया जाहैबाय ओरैबायदि, जेनेबा बिथांमोना इउपिपिएलखौ सापर्ट होबाय, खोथाथाय खोथा बिपिएफजोंनो मुखा मेला जाबायनो बहाबा। नाथाय बेयावहाय बिथांमोना बाइटआव मा होयो, एबसुनि मानसिखौ बिपिएफनि मानसिया बुदों बा होख्रांहैदों होननानै। बेवहाय बिथांमोना बे शब्दखौ लाबोनो नाङा, खारन बै राजनितिक पार्टिनि जानानैसो बिथांमोना मावदों नालाय। बिथांमोना एबसु हिसाबै निउट्रेल हिसाबै फरायसा आफादै थानायमोनबा रावबो पलिटिकेल पार्टियाबो मुखा मेला खालामलायनाय नङा, आवलायलायामोन आरो। न' डाउट जायाखै, खिन्थु जायोमोनब्ला। खारन बिर'धि दल हिसाबै थानायखौ बयबो, राजनितिक दलखौबा, साथ्र संगठनखौबा नङा। दिनैनि समाव रायजो राजाखौ बोखांगोन, बर' नेशनखौ दाफिनगोन होनोब्ला बनसुआसो, बर' माहारियारि फरायसा आफादासो दाफिनगोन। बे खाथां खोथाखा। साननानै नायदो, इउपिपिएल दोलोनि सासे गोख्रों लिडार फेरेंगा बिथांखौनो साननानै नायदो। बिथाङा बर' फिसाफोरखौ, बर' बिमाफोरखौ, बर' रायजो राजाफोरखौ होख्रांनायनि, एभेक्सन उच्चेद खालामनायनि मा मुलाम्फा जाखो बिथाङा? गावनि हायावनो बर'फ्रा होखारजानांगौब्ला होमबालाय आरो माथो? जोंनि हायावनो जोङो जोंनि सम्पतिखौ लायनायावनो एफा एनै बन आरि रोगानानै जोंनि सम्पद, बियो जोंनि सम्पति, बे सम्पतिखौ जों लायनायावनो इनकाउन्टार होजाबायबा, मेलेम गलायलायनाय गावजाबायबा, बेफोर गोरोन्थिया इउपिपिएल दोलोनाव, मानगोनां प्रमद बर' बिथांनाव गोग्लैयाखै नामा? ना नङा ओरैनोसो नामा? बेथ' सैथोथार, रायजो राजाफ्रानो उइटनेस दं, बयबो गावसिनाबो मिन्थियो। आरो बेनिफ्राय माखासे पावारफ्रा खमायबाय आरो गासिखौबो मनिटरिं खालामनायखौ डिसिनो, डेभेलपमेन्ट वार्क्सफोरखौ हगारना होबाय। लेबारा गुबुन जायगानिफ्राय लानानै फैबाय। जों खस्थ' खालामनायखौ जों मोनजानांगौ। जों रायजो राजाफ्रा जिहेथु
राजा लामा जिरायथेनाय, बहाबा थांनाय बोराय बेन्थ, सेंग्रा सिख्ला, बुरि, बिमा माहारि गासिबो थांजोबदों। बे हिसाबै बिथांमोना बे खस्थ' खालामनायनि फिथाइ BTCनि रांखौ बयबो गथ' गथाय बोराय बेन्थ रायजो राजाफ्रा मोननांगौ, इन्जय खालामनांगौ। बेखौ गुबुननो होयोब्ला, लेबारखौबो गुबुननो होयोब्ला जोंनि रायजो राजाफोरनि लेबारखौ बहा थानांगौ? बेखायनो बिराद दुखुनांथाव बाथ्रा जादों। दुलाराय बर' फरायसा आफादाबो जे समाव गाबथानानै थानांगौ, हारियाव अलखद, बे समाव मोनसेल' राजनितिक हान्जाजों ओंखारनानै अपेन केम्पेन खालामनाया जोबोद लासिंसिं बाथ्रा। मा सानो रायजो राजाफोर? जरुर कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।